कटन कलेजनिफ्राय ना आंनि मोना दा जोंहा बड'फानि बाहायनाय बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय माने गोदो जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने मा बाहायबोदोंमोन मा ड्रेस गानबोदोंमोन बेफोरखौहाय बेवहाय दिन्थिनाय जादों आरोना आजां मानसि आरोना बर' न'खराव हेलौ लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आङो दा माने एग्जिबिशन हाबनानै नोंथांमोननो देखायनोसैलाय आरोना मैया एग्जिबिशननि भिडिअ लाबोनायावहाय माने कमप्लिट जाजोबाखैमोन आरोखि ना दखानानो ओमफ्राय दा जों हाबनानै नोंथांमोननो फुल देखायनोसैलाय आरोना थौदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम नै टिकेट लाखाबाय आरोना लेट्स गो बरायबाय ड्रेस लो लेट्स गो हाबलांसै जों दा सिङाव हाबफैबाय जिखि जा बेसेबां हायो नोंथांमोना ब्लगनि गेजेरजों देखायनोसै आरोना ओरैथिं थांनो ना ओरैथिं थांनो जाहैदों जों दा ओरै सोनाबथिं थांगोरसै गाइस एग्जिबिशन एरिया नै नायना लादो बेसे गुवार रोमै नुलाय हरनाय आरोना ओमफ्राय जों दा ओरैथिं हाबसै माने सोनाबथिं थांथ'ला आरोखि ना नैबे जोंहा सानजा साइडजों माने मोजां दं नालाय एसे थांनानै नायग्रोसै ओरै जोंहा दै दाउ दङ जोंहा नै बेवहाय नै बनश्री ओमफ्राय नै कामरुपा दाउ माबायदि आलदा दं बे BB 380 ओमफ्राय नै जोंहा बनश्री दाउफोरा माने आलदा ओमफ्राय जोंहा दै बेवहाय ना फिसिनाय दं खोमालै ओयो नामा एसे थैबाय नै जारला ना दोनदोंमोन बेवहाय मानै माथामसो दङ जिखुनु जाया नै ना दं नै बेवहाय आबादारि मेला दङ आरोना आं एसे हाबनानै देखायनि दे मानसिफ्रा बिहिरथार दै मा बेगर बेलाय आदै बे मा बुस्थु नङा मा जिनिस बे जेनेबा सिरा ए सिनायनो मोनबावाखै आं दामा बेसेबां 350 नो ओमफ्राय ओरैथिं नै आदसा कक'आ स्प्रिं जोंहा नै थालिर बिफांखौ बेयावनो गायनानै दोनफैबाय आरोना बरियानो ओमफ्राय नै जोंहा नै बिथिं नै टमेट' बिलाथि बिफां माबायदि गायना दोनदों ओमफ्राय जोंहा नै ओरैथिं माइ दङ माइ ना मा बुस्थु जाया बिनिफ्राय लोगोफोर जोंहा नै बेवहाय सेलफि लादों बरिया आरोना नै जोंहा मैया आं माखासे देखायखांखाबायमोन मैया कमप्लिट जायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै कमप्लिट जाबाय आरोना नै ड्रागन बिफां ओमफ्राय नै लारि गायना दंखायो ओमफ्राय नै बिथिं जुंखाम आरोना आरो बिथिं माखासे दं बानलु माबा थासुमब्लि नै नायना ला दं थालिर ओमफ्राय ओरैथिं नै बानलु बिफां बायदिसिना दंलाजोबो ओमफ्राय सानफ्लावार ओमफ्राय नै खुसेर हाब बायलाबायगोनसो नामा नै बानलुआबो फिथाइ गोनांलायखा ओमफ्राय नैबे स्ट्रबेरि ओमफ्राय नै थाइजौ बिफां माबा बिफां दंलाजोबो आरोना ओमफ्राय नै मा बिफां कक'आ नामा कक'आ बिफां सानफ्लावार ओमफ्राय थालिर ओमफ्राय नै जोंहा नैबे सलार ओमफ्राय नैबे जोंहा मेचिन सेल' दै माबाग्रा आरोना नुबाय दा लोगोफोर जोङो दा माने नै नुहुरबाय थादोंना बेवहाय हाबैनोसैलाय आरोना माने जोंहा माने बिटिआर बा आसामावहाय मोनबेसे नेसनेल पार्क दं बेनि माखासे सावगारि होनाय दं आरोना आरो जोंहा भिडिअबो देखायगासिनो दङ रायजोफोर बिराद मानसि आरोना टुरिज्म डिपार्टमेन्ट अफ BTC ना कपिराइटसो फैगोन नामा बेलाय आदसा बिराद मानसि फटक लानो बरिया फटक लाग्राफ्रा फटक लागासिनो दङ ओरैथिंबो सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बेनिफ्राय जोंहा ओरैथिं बरनादि रिभार ओरैथिं रायमना ओरैथिं माबा दं नै जेबो गैया ओमफ्राय नै जोंहा बेयाव स्क्रिमाव नरेन्द्र मदि सार टेबोला नै बिराद बरिया आरोना ओमफ्राय जोंहा ओरै आराम फटक लानो बरिया जागोन आरोना माने जादों सिख्लाफ्रा माने बिराद फटक खेबजागासिनो दङ ओमफ्राय आंना रावबो खेबग्रा गैया आरोना बिदिसै आरोना फटक खेबजानो वेटिंआव दङ आरोना बिराद मानसि जोंहा नै बेवहाय मोनसे दंबावो आरोखि ना असम भारत के टूरिज्म सेक्टर की भी
malah kudu khepjagasino dong jora-jora gaya जोंहा नै लोगोफोर नेबा एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बिटिसि माने जा मैगं थाइगं फिथाइ सामथाइ दं बेखौ मोनजोबगोन आरोना नै बेवहाय नै दैज्लांनि मेसेंनि गोलोम बोथोरनि गोजां बोथोरनि मैगं थाइगं मोनजोबगोन आरोना आं बेखौ खोन्थानांलायला गासिबो दंजोबो आरोना नै बिराद लावफोराबो माने मोननै मोनथाम जात दं आरोना जोगोनाराबो मोननै मोनथाम जात दं ओमफ्राय नै जोंहा था दङ मा मैगं दङ जिखुनु जाया आं नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंला बेखौहाय माने जों मानसिफ्रा मिन्थिजोबखायो नालाय लोगोफोर दे बयजों हाबनाय आरिया सहकार के समृद्धि ओमफ्राय बा हाबदे दे मा दं आं नोंथांमोननो देखायनि आरोना बा आइजें आइलाफोर औवाजों बानायनाय थुरिजों बानायनाय आयंमोना नै अबेनि माबामोना आबैमोना हो बे गामिनिनो ए थिलाफारा नामा ना दावरखुथि आच्छा दे सानैबो ना आयंमोन आच्छा बरियाथारलै बेखौ सेल खालामो नामा आदैमोन खालामो आच्छा बेसेबांसो थांगोन बियो हलसेल 2000 3000 बारगोन नामा बारो 18,000 आं मिथिया दा मोजां औ आच्छा दै सियारा दिजेरे जागोन आरोना मोजां ना जादे ओमफ्राय आयंमोना बिनिनोखा नोंस्रा आदैमोना ना अबेबा जायगानि औ आं फारगावनिसो ए औ बे जायगा खथिबारिनि औ ओमफ्राय ओरैथिं जोंहा माखासे दंबावो नैबिथिं मा जाखो मिथिला जिखुनु जाया मुलिफोर नामा ना माबाफोर ए माबा मुक्ता बानाय मुक्ता औ आच्छा दे ओमफ्राय नैबे मा बुस्थुमोनलाय बावलायलांबायला बेखौ जुनायखौनो बावलायलांबाय बे जुनायनि माबाजों बानायो सिंनि आच्छा ए औ बे डिजाइनरफोर जाहैबाय ओमफ्राय नैबेखौबो बानायो औ मिथिफेराना आङो ओमफ्राय नै ओरैथिं माखासे आसारफोर दङ आं नै मालाय दख'ना फानग्राफ्रा दख'नाफोर दाम गोसा जाखागोन दा आच्छा नै बिथिं आच्छा बेखौ माबायाव नलेज फेस्टिभेलावसो नुलाबायदोंमोन आं बेखौ बिराद मोजां जुबिन लादोलै बिराद मोजां बियो नलेज फेस्टिभेलनिफ्राय दिनै खनसे लोगो मोनफिनबाय आरोना बिदि बानायनाय बरिया आर'नाइ गाननाय बरिया दामफ्रा गोगोम जाखागोन लोगोफोर आं दा नै जोंहा गरेस्वरनिफ्राय माने आंनि मा होनोमोनलाय भिडिअखौ नायो होनदों नामा गरेस्वरनिफ्राय फैदों आरोखि दा नै जोंहा बर'मोनहा ओमफ्राय नोंसोर गासै साबेसे फैदों जों गासै 26 आच्छा ओमफ्राय दा थानाया माबायदि थानाया दिनै गेदेर जा केम्प बानायना थादों ओमफ्राय मोजाङै बेरायखाबाय दा दतमाया माबायदि ओमफ्राय बे उफिनटपनि माबा थांबाय थुलुंगाफुरियाव थाङाखै आच्छा गाबोन बेरायदो माने दिनै सफैखादों ना आच्छा ओमफ्राय नोंसिनाथ' भलिबल काबादिया माबायदि जाखो जों दिनै जायाखै नोंसिनाथ' तामुलपुर गोलैयोना तामुलपुरना मैया जेनदोंसो आरोना भलिबलाव जिखुनु जाया जेबो नङा आरोना दा मोजां मोनबाय दे औ बेरायदो साबस्क्राइब खालामनानै नै औ दे साबस्क्राइब खालामनानै दे थेंक इउ लाइक खालामनानै शेयार खालामनानै अके बाय थेंक इउ बेस्ट अफ लाक अके आर&बि सिभिल हस्पिटाल क'क्राझारनि आरोना ओमफ्राय जोंहा नै दाख्लैनि बेखेवनाय माने हरिनागुरिनि लोगोफोर दे बिथिं नै जोंहा इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन आसामनि नै दालां सुइस गेट बरियालै ओमफ्राय ओरैथिं ना बोननाय दंबावो आरोना एग्जिबिसन होनोब्ला बिदिखौसो होनो दा गाननाय जोमनाय ड्रेसफोरा बारा माबा नङा एग्जिबिसन सिङावहाय बिदि माबाफ्रासो थानांगौ ओमफ्राय जोंहा नै ओरैथिं नै दासो लोगो मोनबाय सिबाय माने हांखौनो मोनलायलायै बायदि माने बेस्ट दाबो नंबाय कलेज ड्रेसजों दङ ओमफ्राय अबेहाय गोलैदोंमोन नोंहा जोंहा दा गेस्ट रिसेपसनाव माने आलासि रिसिभ खालामनायाव
मालायनि आइ कार्ड दंखायो आहाजोंनो फैया ओमफ्राय साननै दंबावो दिनै सानसे खस्थ' ओमफ्राय ब्लगखौनो भिडिअबो बानायनो मोनाखै आरो ना फंबाया माने ओमफ्राय दा जों माने दसे सम एगजिबिसनाव लोगो मोनबाय नालाय ओंखायनो दा जों आङो भिडिअ देखायनो होननानै देखायबाय आरो ना फंबाय टेक्रिकखौहाय नै आदा रजिरमोननि साबस्क्राइबारनो आदसा औ नैबे ब्रादारा माने औ गोजोनथों माने नायबाय थानांगौ आरो ना सापर्ट खालामबाय थानांगौ आरो हायोबा वाट्सएपआव स्टेटास होबानो जायो औ नाम्बारखौ लाजागोन बे ना लाजायो मा लाजायो ओमफ्राय दा जोङो माने दालां बायदिसिना मा होनोमोनलाय बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि आरो ना हमना नायबानो जाबाय माइ गायनाय दङ दालां दे जोंनिनो दतमायाव जानाय 57थि बोसोरसालिया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा प्रग्रामफोर बेखौ जोंना आदा रजिरमोनानो नोंथांमोननो खोन्थागासिनोखा नोंथांमोनहा नायलांदो दा एगजिबिसनाव खोन्थाखांबाय दा हरै मेलखौबो खोन्थाबाय दा आदाया मेलखौहाय मेल जानायफोरखौ देखायबाय जायगाखौ माने मेन स्टेज नायलांबाय थाबानो जाबाय दा साननैल' थांदों दा साननै दंबावो नायलांबाय थादो आं मैया माने भिडिअ खालामनानै आलदा हंगारखांबायमोन अब्लाबो दा माने भिडिअ बानायफिनसै आरो ना गोजौनिफ्राय आथिंनिफ्राय गोजौसिम नायोबा बिराद समायना नुयो ना टेक्रिक फंबाय ओमफ्राय नै वाव जोंना मिनिस्टारा नै टाइ गानलायलायनाय बरिया आं सिङाव एसे हाबना देखायनोसै दामाथ' गोगोम जाखागोन बेयो ओमफ्राय नै जोंहा नै सि दाग्रा मैया देखायखांखाबायमोन आं देखायखांनाया ओमफ्राय दख'ना बिराद मोजां दं नै लोगोफोर जों दा माने बर' न'खराव थांसैलाय आरोना दसे बिराद आजां मानसि आरोना बिराद मानसि बर' न'खराव हाबफैबाय जों माने नै आजां मानसि आरोना बर' न'खराव नै गुलुक दामगासिनो दं जोंहा एसे देखायदे जोंहा ओरै ओंखाम संग्रा न' ओरै बाख्रि ओमफ्राय ओरै बाथौ ओमफ्राय जोंहा न'मा न' ओमफ्राय ओरैथिं नै सोनाबनि न' दिनै जोंहा ओंखाम संग्रायाव मा खालामगासिनो दं आं एसे हाबनानै देखायनो आरोना बे बिहिटार मा ओंख्रि संगादोंमोन खोनायाखै नायबाय नामा नायदों आदसा दे ओमफ्राय जोंहा नै दा न'मा न'खौ एसे हाबना देखायनोसै थिग फुजासो होदों माइनाव दालाय माबायाव नै माथो माबा आदैसो सिनायबाय लोगोफोर आङो माने बर' न'खरनि बागै माने आलदा भिडिअ बानायना होखाबाय आरोना नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै नायहैबानो जाबाय आङो दा माने भिडिअखौ गोलाव खालामनो साना आरोना बेवहाय नै माने हिन्जावफोरनि ड्रेस दंना ओमफ्राय नै सिख्लाफोर माने गस्ला सार्ट नांगौबा बिराद मोजां दं आरोना कालारा आंसो फसायलायलांबाय बरिया दंना नै बेखौबो मोजां नुदोंमोन आं नै बरिया जोंहा नै आब' रैसुमैनि फटक दंना नै गसाइगाव माने एफएडएफ क्लथिंनिफ्राय फैदों आरोना आब' रैसुमैयाथ' गैया बेवहाय जोंहा नै मा दख'नाया मालिक गिदिर माने आब' रैसुमैनि है ना मैं जानता हूँ बे आब' रैसुमैनि माबा आरोना एफएडएफ क्लथिंनि सिख्लाफोरजों सोलियोलै आर'नाइ शार्ट गैयाना आदसा 1500 ना 2000 मोनलाय बियो 1200 ए आब' रैसुमैमोन खनसे थारमाने बेलाय नै आं फसायदोंमोन बेखौ कालारा
आं खनसे माबा जों खुरमा जायोना ओंखायनो भिडिअ बानायखांबाय आं बर' सुमिमोन जों नै माने आर'नाइ सार्ट आरोना बिराद मोजां 1200नो सोरनो नांगौ लांफैबानो जाबाय आरोना मोजां ना गाबोन सानावसो नायना बायफैनांसिगोन र' आं गांसे लागोन दा लाथ'ला जोंख्लाब जोख्लिब नुजोबो आरोना सेंग्राफोरनि थाखाय बरिया ओमफ्राय नै जोंहा नैबे मा होनोमोनलाय आब' फुजिनि दखानखौ बालै बिराद मानसि नायदों नैलाय बे एफिना क्लथिंनि आब' रैसुमिनि दखाननि खाथियावनो आरोना आङो बारा इन्टारेस्ट गैया माने देखायखांबाय बारा इन्टारेस्ट गैला बे साइडजों दख'ना दा जाय जायनो दाम गोसा गोसानि दख'ना नांगौ लांफैबानो जाबाय आरोना दा जोङो ओरै थांसैलाय मोनसे सिखा दखान दं आरोना बे गंसेल' आरो मानसिफोरा बिराद नायदों आदा हास्टेबो लागोन ना मागोन मिथिथ'ला এটাই মোটা নাকি হলো না সেম जों बिथिं बेरायना फैखांबाय आरोना ओमफ्राय नै ओरैसिम दंबावो थाबायनानैनो आथिं आखाइ साजोब्बाय दा बावला र' बेरायखांसिगोन आरो ओमफ्राय जोङो एसे नायबावसै भिडिअ'आ माखौबा खोन्थाबाय माखौबा खोन्थायाखै मानो होनब्ला भिडिअ'आ गोलाव जायोब्ला जे नायग्रा नोंथांमोनहानो माने नायनो बागोन आरोना भिडिअ'खौ गोलाव जायोबा ओंखायनो आं गुसुं खालामबाय जोंहा बड'फानि बाहायनाय बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय माने गोदो जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने मा बाहायबोदोंमोन मा ड्रेस गानबोदोंमोन बेफोरखौहाय बेवहाय दिन्थिनाय जादों आरोना नै बेवहाय नै साथा मा दंथाय आरो लोगोसे नै बेवहाय जोंहा ड्रेस दङ आरो जोंहा नै बिथिं गस्ला दङ टफि दङ बिसोर गासिबो दंजोबो आरोना ओमफ्राय ओरैथिं जोंहा माने बिजाबफोर दङ माखासे बिजाबफोर सानावबा मोजां नुगौमोन मोनायावसो जाबायना बेखौनो आरोना लोगोफोर आङो माने जोंहा गुवाहाटी कटन कलेजनिफ्राय फैदों नानि सानै दं आरोना आं नोंथांमोननो देखायनि आरोना जोंहा नै नानिमोन दङ कटन कलेजनिफ्राय ना नानिमोना दा बेसेबांसिम फरायगासिनो सेकेन्ड सेम आदसा ओमफ्राय जोंनि दतमा हालामाव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों आदसा दे देग्लायसो फार्स्ट टाइम ना मा आदसा औ दे आरो टाइम मोनोब्ला गाबोन समफोर बेरायबावदो ओरै जोंहा थुलुंगाफुरि दंना बेखौबो नायदो दा एक्सपिरियेन्स लादो आरोना जोंनि दतमा हालामाव फैनानै दे गोजोननाय थाबाय बिनानावमोनजों लोगो मोननानै आरो जोंहा नै टिकेट मोनबाय बिराद मोजां माने जोंहा खाफाल गोनां होननांगौ जायोबा जोंनि दतमा हालामाव जानाय हिसाबैना जुग बोसोर जाबायना जोंनि जायगाया दा भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बेनिफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालामदो गोदानफ्रा साबस्क्राइब खालामना होबानो जाबायना दा भिडिअखौ गिदियावनो फोजोबसै नेक्स्ट टाइम गाबोन नङाबा समफोर लास्टआव थेंक इउ फर वाचिं दे लोगोफोर बाय गुड नाइट